स' बेयो जाबाय गगामुखनि फुंबिलिनि नुथाय। नोंथांमोना बे भिडिअ'आव नुनो मोनगोन आंनि गगामुख ट्रेन स्टेशननिफ्राय गहपुर दुबिया ट्रेन स्टेशनसिम थांनायनि जर्नी। स' आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ'खौ गासिबो जोबजासे नायलांगोन होननानै। दायो नायलांबाय थादो। हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ गासिबखौबो आंनि बे इउट्यूब चेनेलाव बरायनाय जाबाय। स' फ्रेंड्स, दायो आङो गगामुखआव दङ रुमावहाय। स' आङो रुमनिफ्राय न'आव थांनो नागिरदों जोंनि गहपुराव। स' आङो न'आव थांनो नागिरदों आरो नोंथांमोना भिडिअखौ गासिबो जोबजासे नायलांबानो जाबाय। आङो बासजों थाङा, ट्रेनजोंसो थांगोन आं न'आव। स' आं दा स्टेशनाव थांसै गाखोनानै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। स' दायो आं ट्रेन स्टेशनाव थांगासिनो। गगामुख टाउन मोनफैबाय। स' दायो आङो ट्रेन स्टेशनाव मोनफैबाय, गगामुख ट्रेन स्टेशनाव। स' दायो 9:05 बेफोरबायदि जाबाय। बिदिनो आधा घन्टासो थानानै ट्रेना फैसिगोन। 9:30 9:45 बेफोरबायदियाव फैयो ट्रेना। स' जों फैबाथाय गाखोलांसै गहपुरसिम। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। स' फ्रेंड्स, आङो ट्रेनखौ 20 मिनिट नेखांनायनि उनाव दायो 9:30 जाबाय समा। दा ट्रेना फैगासिनो, नोंथांमोना नुनो मोनदों। स' आं दायो बे ट्रेनाव गाखोनानै थांसै गहपुरनि दुबिया ट्रेन स्टेशनसिम। स' लेट्स गो। दा नोंथांमोना सिनेमेटिक शट आरो बाहेरनि भिउखौ नायनानै भिडिअखौ इन्जय खालामलांबाय थादो।
स' लोगोफोर फैयै फैयै दुबिया ट्रेन स्टेशन मोनबाय। आङो बेयावनो ट्रेननिफ्राय ओंखारबाय। स' बेनोमोन आंनि गगामुख टु दुबिया ट्रेन स्टेशननि जर्निया। स' गोजोन्थों।